Tiprasa koktuma thumnai rokni kaisa motha all Tripura kokborok media phuram botini Bharat hakotor yokmani sal palaikha tini national flag ni bana tisamani bisingti khlai tini TTADC ni headquarter Khumulungni borokni all Tripura kokborok media phuram ni habanok bwskango national flag bana tisamani bisingti khlai tini o salno palailakha all Tripura kokborok media phurambo o salno tui kok sana thangei all Tripura kokborok media phuramni president Somir Debborma saka Bharat hakotor yokmani uklogobo koktuma thumnai rokni iba koktuma bedego samung tangnai rokni kotor yak tongo hinei botini saikna rikha o kathar saro जों दिनै भारत हादरनि बोस्रांमानि बागै भारत हादर यगमानि बिसि स्निजिदक बिसि ओ आफ्रिकामानि साल पालाय दङ बिसि स्निजिबा बिसि पाइमानि बिसि यगमानि साल बिसि स्निजिबा माने 75 बছর तम जे पालायमानि रगैनाय हाय भारत हादर पालायजागि दङ आजादी का अमृत महोत्सव ओ अमृत महोत्सव रगै भारत हादरनि फासिंतै ताकलाय नखा सालताम दासा रमै 13 14 15 आगस्ट पालायजानि साख्लाय जागमानि बेलाय खाथुं खाजानि बिसिंतै जोंनि हास्टेआव पालायजाखा आबहायखायनो जों अल त्रिपुरा kokborok media forum जों भारत हादरनि संबिधाननि 4th पिलार डेमोक्रेसी कायसा कान्ट्रिओ 4th पिलारनि कायसा कत्तर भूमिका दङ आ भूमिकानो पालन खायनो रगै जों भारत हादरनो सम्मान रो ताई जे नांमानि सोग बरम रुइ जों पालायजायो अ पालायमानि बिसिंतै जों गोबां मा कक साजांनाय दङ तामहिनबा जों दिनै अ जे अ हाव माइकाय जाय दंमानखा अ हाव दिनै मोनैयै थांनाय सुखायमानखा जों दिनै खापांनि ककनो खलासा खायसायमानखा एकटानो कारणे जरा गायसा जों 200 बছর बिसि रमै भारत हादर फातारनि बरक शासन खाय दंफायबायमानि अ जे शासन खाय दंफायबायमानि आबोबाय जिनि गोबां बरक सातक जाखा बरक जिनि हानि सम्पद न लुटिवै अरनि हानि गोबां राबार कायो अरनि गोबां मा सम्पद खुरो अबाहाय खायने बरक न सामुंग थेपावै बरक यूज खालायने रां आजिनानि सिबिनो बंनि उद्देश्य दंमानि आबाय खाय त्रां दंमानि न अ हानि बसारब भारत हानि बसारब सयलिया अ सयलियानि बोथायनो जतर खरांथि साना जेंखा खरांथि सानाय रकनि बिसिङो राजनैतिक नेता आरनि बिसिङो जाहाज सामुं तांनाय निनि थेला गारि सनाय निनि गारि चालकनाय निनि गोबां मा सैनाय खायनाय आबोबाय बाक्सा जतनिसे कतर सामुं तांखा कक्तमा थुमनाय रक भारत हादरनो फियकथानि कक्तमा थुमनाय रकनि सामुं किसा हनि मानया तामहिनबा आ जराव ताबुंनि हाय मोबाइल करै ताबुंनि हाय टीवी रक आसु नक नक करै फियाबा कक्तमा पेपार न्यूज पेपार सैमानि बिसिंतै बरकनि बोखाव सिसा रखा जे जों सातक जागै दङ जों यगना नांगौ जों आफ्रु जे बोसो खाकतर रोंखोना इंग्रेज रक यागो सिलायथि जाक निनि कामि बसखांथै नखला बसखांथै देनि लाजि दङ आ जरा फानो खाकतर गोबां मा आसायखा दिनि राजा राम मोहन राय संहाय माने तामसे बंनि संबाद कुमुदी निरग पत्रिका आबुबर दा बेंगल गेजेट निरग गोबां मा पत्रिका अंखरमानि बिसिंतै अ पत्रिका सगिया हमपाना साप्ताव कासिपानो सगिदि बरनि थानिव जों जे सातक जागै दंखा अबनो पुइतो खलाय रेखा जों अबनि यगना नांनाय आ समाय जत तंनाय सिसारे रेखा अबनो मीडियानि सामुं भारत हादर जों अबाहायके यग लाइफ मानि पूर्व फनो इंग्रेज जरा कायसा इ 15 तारिख आगस्ट 1947 बिसिओ याकारि थांनायनि बाद दमांखा तामहिनबा आरो गोबां बरकनि चबा साफुलजाक आबहाय चबा सेंग्रा खानि रकनि गोबां मा बुमुं नरक नेताजी सुभाष दिनै जों गान्धीजी आमनो कारि बाहायनि आरो गोबां मा सरोजिनी नायडू दिनै गोबां मा सेंग्रा रकनि फटो रैबो जों बेयाव पालायजायो फियाबा जों बरनो दिनै मयतो खायो हानि बागै जे बरक चबा खालायखा बरनि बागै जों खरक बमैनाय खलमो बरनो दिनै जों बरमबाय मयतो खालायो बंनि थैमानि बरनि थैरोमानि मागना ता थांथों जों बरनि थैनि बिनिमयना दिनै अर अबाहायके गोथां तंलायमांखा हामै सावै ताङै ति थांनानि हानमांखा अबाहाय खायनो बसकां सालाबो बर जे फियक कालांखानो जों यग जा खाया जों जदि अबनि फियगै कालांमानि न मथाङै तलांना बागै कायसे कक साजोंमा दङ राजांनानि मटक थुमनानि कलायसा कि दम मटकनो तुइनानि बेलायखेनो जों जाल ततर आबाहायनो
जों ओ yok jak भारत no मोथाङै थांनायनि बागै सिनि बेलायथे खालायगे कतर दङ आबाबाय जों खालाय माने बिसिनि सिनि गोथां दङै थांनानै सिनि नेक्स्ट जेनेरेसन मोथानायनि बागै दाबुनो जों सिजागनानै बासानानै नांगौ आबोन बागैनो जों कक्तमा थुमनायरगबो अ सालनो पालायो सिनि अ सामुं खालाय माने बिसिनि लुकरक सिजाथों वान सकथों नक बायथों अबाहाय केबो सातक जागै दंखे केबो न सातकनानै सेप्तारथों आबाय केनो जों बसकं सालाबो सामुं तांनाय दिनि yok माने साल अबाहाय के बिसि सिनि सिबा पुंबा हायनो गोरों बिसि लगै दंथों तेबो yok या खरक yok नानि ओंथों सातक जागै दंनाय रक yok नानि ओंथों अ सालनि कक कचार मुंगम हाय कचारैनो दिनि yok माने सालनो पालायमुं कक गारमानि आंगरनो कक खलपका जतननो हामबाय भारत हागतरनि yok jak भारत तेबो आयोग लकथुं जतननो हामबाय।